हेलो लोगोफोर नोंथांमोन बयखौबो बे गोदान भिडिअआवहाय आंनि गोसो गोरबोजों बरायबाय। स' लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौहाय जोबजासिम नाय। जिथुनाखि मैखोमजों भाइराल जानाय सासे आइजोआ बा हिन्जावा बा सिख्लाया दिनै बिथाङा मोनसे गिदिरथार क्लारिफिकेसन होदों। बेनो जाहैबाय मा होनो देरहासार इस्लारिनि सायाव। देरहासार इस्लारियाबा मा बुंनानै लाखो मा बुंफ्लांखो दिनै बिथाङाबो माने देरहासार इस्लारियाबो बै जिथुनाखि मैखोमजोंहाय ना मैखोमजोंहाय जिथुनाखि भाइराल जानाय एबा मैखोमाथ' बुंदों जेनेबा लाख लाख 40 लाख लुथिबाय बायदिसिना बेफोरबायदि होनदों। दा बे सिख्लाजों जोंहा देरहासार इस्लारि इउटुबारा बिथाङाबो माबा मोनसे लिंक दंमोन नामा माबा रायलायनो बा माबा मोनसे दिनैनि दिनाव बेखौहाय क्लियारिफिकेसन बा गुवारै माने बेखेवनानै होदों। नैबे जिथुनाखि मा होनगोन जिथुनाखि मैखोमजों जिथुनाखि दावराव जानाय बा भाइराल जानाय बै माने आइजो आरोना। स' लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय अब्लासो बुजिगोन, नङाब्ला मिन्थिनायबो नङा बुजिनायबो नङा। मानोना देरहासार इस्लारिखौ गोगोम जोंदों आरो देरहासार इस्लारिखौ मानि थाखाय रागा जोंखो नोंथांमोना बै भिडिअनि सायाव नुनो मोनगोन। स' लोगोफोर भिडिअखौ नायनानै कमेन्ट हो। जिथुनाखि मैखोमनिफ्राय 40 लाख थाखा जादों ना मादों बेखौथ' जों दायो नुवाखै बा खोनादोंल'सो, भिडिअफ्राव नुदोंल'सो, रेकर्डिंफ्राव खोनादोंल'सो, नङा होमबा? दा फैसाखौबा लादोंना लायाखै बेबा नंगौना नङा बेखौथ' जों मिथिया, नङा होमबा? दा बेखौ नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायनानै कमेन्ट होनोल' दाबाव। देरहासार इस्लारिया इउटुबारा जे आंखौ बुंदों लोगोफोर अलरेडि साथाम साब्रै साबाजों बियो हाबा जाखाबाय होननानै आंखौ हाबा जाखाबाय होनना बुंदों। साथाम साब्रै हौवाजों हाबा जाखाबाय आरो बर्थमान सोरजोंबाबो दंबावो बेफोरबायदि खोथा बुंदों बियो। देरहासार इस्लारिया आंखौ मोजाङै सिनायो। बै समाव जेब्ला बियो आंखौहाय फार्स्ट टाइम लोगो मोनदोंमोन ना, सासे लोगोनि माने बिदिनो माबा मोनसे माबा जादोंमोन, बावहाय जों ज' लोगो बिदिनो इयो एसे रायलायहांनो नागिरदोंमोन आरो आंजोंहाय। ओमफ्राय खिन्थु आंथ' बिदि रायलायग्रा नङा, आं जास्ट रेसपेक्ट रायलायदों। ओमफ्राय बे समाव माने उनावहाय बिदिनो आंबो माने रायलायनाय जायाखै। बिदिनो आंखौहाय बिराद रायलायनो सानदोंमोन आरो बियो आंजोंहाय, खिन्थु आं रायलायनाय जायाखै लोगोफोर। नाय देरहासार इस्लारि, मानो होनबा नों आंखौ मोजाङै सिनायो आं माबायदि मानसि हो। ओमफ्राय नोङो मैखोमनि जानानै नोङो आंखौ माने आंनि फारसेल' बुंदों, नोङो मैखोमनि जानानै बुङाखै, नोङो मिथिबाय। आङो फार्स्ट टाइम हाबा जादों। आङो जेब्ला क्लास 8मोन, आङो 14 ना 15 इयार्सल'मोन आङो। बे समाव आं बुजिस्लाबनो हायियाव आं हाबा जादों। बे नंगौ सैथो खोथा, आं हाबा जादों। ओमफ्राय माखासे बेजों आंजोंहाय बे आंनि हासबेन्ड सिगांनि हासबेन्डजों आंजों मिलायनो हायियाव बुजिलायनो हायियाव जों डिभर्स जादों। आंना फार्स्ट हासबेन्डजों आंना फिसाजो सासेबो दङ। बियो 10 बोसोर जाबाय, 11आव हाबसिगोन, 11आवनो हाबबाय लोगोफोर। ओमफ्राय माने माखासे खोथायाव माने आंजोंहाय फिसाजोआ थाया, मानो होनबा बे आंनि हासबेन्डनि न'खरनि मानसिफ्रा आंखौ नायजानो बायो, आंखौहाय मानेखि माने आंखौ गाज्रि सानो आरो, डिभर्स जाबाय नालाय। ओमफ्राय मानेखि आंनि फिसाजो माने आं सानो बिराद हास्थायो, आं दिनैसिमबो हास्थायो आंनि फिसाजोखौ माने आं हास्थायो गोसो गोरबोजों। मानो होनबा आंनो मानेखि आंनो जोनोम होनाय, आंनो उदैयाव लानानै 9 मास लानानै जोनोम होनाय, आङो सिजारिं जानानै आं जोनोम होनाय हो। माने आंबो बुहुत हास्थायो, नायनो हास्थायो, खिन्थु आङो नायहैबा हस्टेलाव नायहैबा माबा माने मास्टारफोरनोबो बिराद गाज्रि बुंनानै होयो। माने आंखौ मालाबाबो माने मोजांखौनो बुंनानै होआ आरो। मानो होनबा बिमाया बिमाखा मालाबाबो जे सोरबा गदायखौ लानानै जे बेलेगनि बिमा नाम होनानै जे बेलेगखौ चेन्ज खालामनो हागोन बिमाया। जाय जोनोम होदों बिमानि नामा बे थैस' थांस' थाखागोन आरो बिसोरबो हाखाया बेलेगनि नाम होनो। मानो होनबा आं बिसोरखौ जेबो बुंनो सानाखैमोन। माने खोथा ओंखारनाय जायो लोगोफोर। मैखोमा आंखौ दम होबाय थाखानायखा, जुदि आं नोंजों माबा मोनसे जायोबा नोंखौ ओरैनो हगारा होनबाय थाखानायखामोन सिगांनिफ्रायनो। खिन्थु आंखौहाय जुदि माबा मोनसे सोरबाया मैखोमनि जानानै आंखौ जुदि माबा मोनसे खालामोबा, माबा मोनसे लामा सामायाव आंखौ नोजोर गाज्रिजों माबा मोनसे बुङोब्ला बेबो गौनाय नङा आरो। मैखोमनि जानानै जुदि माबा बुङोबा आंखौ खिन्थु पुलिसनो इनफरमेसन होनानै दोननाय जाखाबाय। ओमफ्राय आंखौ जुदि माबा मोनसे बुङोबा
लामा सामायाव माबा मोनसे नोजोर गाज्रि बुङोबा बेखौबो ओरैनो हगारनाय जानाय नङा लोगोफोर हौवानि खेथ्रआवसो जानानै थांदों दे लोगोफोर आंनि लाइफ पार्सनेल लाइफआवहाय हौवानि खेथ्रआव मानो होनबा आङो आंनि बायदि लुबैनाय आंनि बायदि हास्थायनाय आंनि बायदि साननाय आङो हौवा गोरोबनाय हौवा मोनाखै बिनि थाखाय आं बिदि जानांदों जिहेतु मानेखि लोगोफोर बे संसाराव आंल' नङा डिभर्स जानाया मानो होनबा दिनै नोंसोरो आंखौ सिनायनायखायसो आंखौ बुंनो हाबाय अनेक मानसियानो संसाराव मिलायनानै थानो हायियाव डिभर्स जानानै दङ लोगोफोर दिनै नोंसोरो आंखौल'सो सिनायनायखाय आंखौल'सो नुबाय लोगोफोर दे आंखौ बुंदों देरहासारा साब्रै साबानि हिन्जावजोंहाय हिन्जाव जाखाबाय अलरेडि होननानै बुंदों खिन्थु आं बे खोथाया नङा आं मालाबाबो साथाम साबा हौवाजों आं हाबा जायाखै आरो आं हिन्जावबो नङा साबानि हिन्जावबो नङा आं सानैनि हिन्जावमोन खिन्थु आं साब्रैनि हौवानि हिन्जाव नङा दे बे नंखाय खोथा लोगोफोर हा थ' लोगोफोर आं दा मा होनो आं बुंनांगौखौ बुंबाय नंगौ खोथाखौ सैथो खोथाखौ आं दिनै बुंफुंनानै जायफ्रा खामानि गैया बे नंखाय बाखाय माने इउटुबारफोर बिसोरो गाज्रि बुंदों मा कन्टेन्ट लाबोनो बिसोरलाय मा खामानि मावनो खामानियानो गैया खोमा बिसोरहा सोरबा माबा मोनसे भाइराल जादोंबा बिराद माने खुसि मोननानै मालायखौ गाज्रि बुङो जाय मानसिफ्रा कन्टेन्ट खालामबायग्रा जाय मानसिफ्रा माने भिडिअ खालामबायग्रा बिसोरहा जेबो खामानि गैया खोमा बेजोंनो बिसिनि नाम लानानै बिसिनि कन्टेन्ट लानानैहाय मोनजासिगोन फैसा हाबसिगोन बुरजा इउटुबाव सानो नामा नोंसोरलाय बिदि साननानै बेबायदि भिडिअ खालामबाय थायोमोन नामा गाज्रि मालायनि गाज्रि कमेन्ट हरनाय मालायनि गाज्रि राव बुंनायाव नोंसोरो मानेखि खुसि मोननानै मालाय देहा जायोबा बिपद जायोबा मालायफ्रा माबा मोनसे भुल जानानै मिस्टेक जानानै मानसिना बेबायदि जायोबा नोंसोरो खुसि मोनोना सब मानसिफ्रा बेबायदिनो गासिबो नंजोबा लोगोफोर आं गासिखौबो बुंजोबाखै सोरबा दुनियाव मोजां मानसिबो दङ आरो जायफ्रा गोसोआव गाज्रि साननाय दं बिसोर बेबायदिनो भिडिअ बायदिसिना लाबोबायनानै मालायनि गाज्रि भिडिअ लाबोबायनानै नोंसोरो फैसा मोनगोन सानो मा खै थाखा खामायो नोंसोरलाय मालायखौसो दा एथ'ग्राब भिडिअ एथ' लाख जादों होननानैहाय बदनाम खालामबायगासिनो नोंसोरबायदि ओरैनो बेखार नङा आङो बेसेबां हायो आङो थांनानै थासान्दियाव खामानि दामानि मावनानै जालांगोन होननानै हास्थायबायनानै खामानि दामानि मावलाङो आङो मिथिबाय मैखोमजोंबो ओरैनो जेन'बा बेफोरबायदि गाज्रि माबाबो गैयामोन आंहा मिथिबाय मैखोमासो आंखौ मोजां मोनोमोन आंनि उन खारबायमोन खिन्थु मैखोमजों आं खामानि दामानिनि थाखायसो रायलायोमोन बियो खिन्थु आंखौ गोसो थैयोमोन मोजांसो मोनोमोन खिन्थु आं मोजां मोनामोन मिथिबाय आंना सिदा खोथाखा खिन्थु आंबो रागा जोङो आंहाबो सिमना दङना आंहाबो बुंजानायनि मिथिबाय आंखौ जुदि सोरबाया माबा मोनसे बुङोबा ना मोगथाङाव दिनै आङो रिप्लाइ होबाय खिन्थु बेबो ओरैनो गनाय नङा मिथिबाय हिन्जाव जानानै हिन्जाव बायदि जे नाख्रेबजानानै नासयख्रेबजानानै थाबाय थानांगौ बे नङा आं नासयख्रेबजानानै बुंख्रेबजानानै नाख्रेबजानानै थाग्रा हिन्जाव नङा दे मिथिबाय आंखौ एथ'ग्राब बुंबाय थानो नाङा आंबो रागासो जोंबाय मिथिबाय आं दिनै नर्मालबो जानानै थाया मिथिबायना आरो बेबायदि खालामबाय थानो नाङा कन्टेन्ट जालांबाय जोब्बाय नोंसोरो बै समावहाय शेयार जानाय समावनो नोंसोरो होबाय थानो नाङामोन मानो होनांगौ दिनै आंखौथ' रावबो सिनायामोन नोंसोरो दिनै सिनायहोजोब्बाय गाज्रि नोजोरजोंहाय इउटुबनो फेसबुकनो शेयार खालामजोब्बाय नोंसोरना जेबो भिडिअ गैया नामा गावबागाव भिडिअ खालामबायनानै लाबोबायना खिन्थु बिराद रागा जोंखाबाय आं मिथिबायना मानसिना भुल जायो मानसिना आंना भुल जादों दे लाइफआव आं बुजिस्लाबनो हायियाव आं भुल जाबाय जालांबाय थांबाय खिन्थु आंहाबोथ' आं मोजाङै थांनानै थाना दङना नोंसोरो गाज्रिखौल' मानो नुयो गाज्रिखौल' नोंसोरो सब समाय मोजांखौथ' नुखाया मोजां सानबा मोजां जागोन सब बुस्थुआनो मिथिबाय गाज्रि सानबा गाज्रिनो जागोन मोजां मानसिखौबो गाज्रि नोजोरजों नायलाय बेखौबो गाज्रि नुगोन मोजां मानसिखौबो खिन्थु बिराद गाज्रि मोनखादों आङो मिथिबाय गोसो गोरबोआव दुखु मोननानै बायथेजोबनानैसो दिनै आं भिडिअ फैदों रिप्लाइ होदों मिथिबाय आरो देरहासार इस्लारि नोंखौबो नुफिनगोन नंखाय खोथा दा बुं नोङो आंखौहाय मिथिबाय साथाम साबानि हिन्जावखा होननानै दा बुं नोङो सानैनि हिन्जाव आं नोंगौ आंखौ बेबायदि देरहासार इस्लारि बेबायदि दा बुं नोङो मिथिबाय मैखोमनि साइड जानानै बुंदों नोङो मिथिबायना आं बिराद रागा जोंदों दे मिथिबाय बिराद रागा जोंदों आं हेल' लोगोफोर जाय मानसिया आंखौ बुंदों बे मानसिखौल' बुंदों नोंथांमोना माने गोसोआव नांनो नाङा गावनो गाज्रि खाखोमा बेखायनो बेबायदि सयज' खालामनानै थानो हायासै बुंजानो हायासै बेबायदि साननो नाङा खिन्थु आं सयज' खालामनानै थाबाय एथ' गोबाव साननै सानथाम सानब्रै सानबा आं सयज' खालामनानै थाबाय खिन्थु एथ'ग्राब बारा जाबाय लिमिट जाबाय बुंजानाया आंहा मिथिबाय खिन्थु आंखौ बुंदों अनेक मानसियानो सिरि साथाम साब्रै साबा सयजन 10जनफोर लानानै दं खोमा हिन्जावफोरबाबो हौवाफोर बायदों खिन्थु आंखौ दिनै सिनायनायखायसो बेबायदि बुंदों नंखाय खोथाखौहाय मिथिबाय दिनै आङो गियोसैसो बेबायदि जाबाय
खनसे नङा खननै जाबाय आंनि लाइफआव आं हाबाखौनो जाला आं हौवाफोरखौनो नांला होननानैसो आं गियो मोनथिबाय सोरबा सोरबा हिनजावफ्रा जाजानायखाय बुजिगोन दे सोरबा सोरबा हिनजावफ्रा जाजानायखाय बुजिगोन मोनथिबाय भिडिअआ गोलाव जाबाय लोगोफोर गाज्रि मोननो नाङा खिन्थु आं बेबायदि मालाबाबो भिडिअआवहाय माने बेबायदि ससियेल मिडियाआव आंनि पार्सनेल लाइफखौहाय आङो बुंनो थांनामोन दिनै बायद'आव उफाय गैयियाव बुंनांबाय लोगोफोर अब्ला लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायदोंब्ला बुजिखाबाय मिथिखाबाय नङा होमबा बाथ्राया बोरै बोरै जालांखो दिनैहाय देरहासार इस्लारिया मा बुंना लानायमोन नङा होमबा आरो बेजों लोगोसे मैखोमा खिबु खिबु खारफायोमोन होननानैबो बुंदों थारैनो बाथ्राफ्रा बेसेबां सैथो नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामदो थाब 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 सारेगामा खोन्थाहरदो आरोखि बाय बाय थेंक इउ सो माच फर वाचिं माय भिडिअ लाभ इउ अल बाय बाय